गोजां बोथोर जालायबायब्रा अयथासार सुहाबखायो कम्बल गांनै गाहामब्लाबो आयु सुखोनायफ्रा हारसिं उन्दुनाय जाबायब्रा एबाराव थैथां सासे नागारना लानोसां गारि सुहैसां र' बे न'आबो डिस्टार्ब दाबो हाया बे न'खौबो दै होनांगौ दै होआब्लानो गुगाजोबो मा जाखोलै मानसि आसलनि खाफालानो दा मालाय लालाय गारलाय खालामगासिनो आंहासो दाबो सासेयानो गैया दैया गुगानायावबो खामानि होयो सिथाबनायावबो खामानि होयो आरसिसि न'आ इटानि न'आ जेसेबां दै होगोन एसेबां सिथाबगोन जेसेबां मोजाङै दै होगोन एसेबां जुग जुग थागोन एबार न' हाखांब्लानो मालायनि एक्सब्लाबो मालायनि गोसोनायब्लाबो जर बस्ति गारि बायदि बायदि लब देखायनानै ग्रोम हाबा लानां सालाखौ दानिया गारिखौ सुनसां गारिखौ गिदिरखौ लानो नाङा बेनो थिगथार थाव सेभ जायो थांगौ गिदिरखौ लानो नाङा बेनो थाव सेभ जाथारो हाबाखौ सिगांफोर लाग्रायोमोनब्ला दाहालागै फिसानो 12 जनसो जालायसिगौमोन दा बल टिम मोनसेनि र' एबार थिग गैया आंजों सानैसो लानानै बल टिम मोनसेनि खालामनां फिसाफोरखौ हाबा लानानै मोसौ गाय बायदि बोसोर गियान फिसा खांदां मानसिफोरनि हिनजावफ्रा मानो खारो दिनै खिथाला रायजो राजाफोरनो खारन दं रायजो राजाफोर खारन दं बेनो जाहैबाय सानै गाहामल' फिसा खांनायनि थाखायनो आजिखालिनि हिनजावफ्रा द्रुद खारबाय थायो ओंखायनो फिसाफोरखौ सासेयाव खमसे खम 6 जन 7 जननि खम खांनाङा होमब्लासो हिनजावफ्रा आंगायनानै थायो सासे बिमाया गोरबोआव गथ' थानो थाखाय 9 मासल' नाङाथ' बोसोरसे नांगौ जेन'ब्ला सासे गथ'खौ फेदेरनो 4 बोसोरसो नांबाय साबा जुदि गथ' खाङोब्ला फार्स्ट सारा 20 होमब्ला 20 बोसोरा नांखागौ होमब्ला बबे हिनजावा बहा खारनो हानायनि सम मोनो बिलाय टाइमानो गैया खारनायनि बेसो फर्मुलाया बिदि सासे सानैल' लानायावथ' सोरबा बांगालजों खारबाय सोरबा हारसाजों खारबाय सोरबा जुंगालजों खारबाय सोरबा हिनजाव गोनांखाजों सोरबा सेंग्राजों खारलाजोब्बाय मोसौ फालोआव माबा मोसा होसोनानै बुरसां जानाय बादि खारलाजोब्बाय बेनो जाहोना रायजो राजाफोर ओंखायनो बोसोर गियान जेव फिसाफोरखौ जाहाथे खारनो अबसर मोना आजिखालि हिनजावफोरखौ फसायनो थाखाय हिनजावफोरखौ गोजोन होनो थाखाय न' बां गारि मथर थानांगौ बिबार बागानफोर थायोब्लाबो हिनजावफ्रा साबसिन मोनो जै बिबार बागान नुबाय हिनजावफ्रा फैब्लाथाय थांफिननो बाबाय आरोखि ओंखायनो न'फ्राव बिबार बागानफोरबो थानांगौ दा आंहा जाजोब्बाय न'बो दंखायो गारिबो दंखायो बिबार बागानबो दंखायो जायनो फैगोन बेनो थालांखासिगोन आरोना माबायदि हौवा गोसोथोनाय मोनखो आंलाय जिउआवलाय हाबानि डेटबो गैया हाबानि जेबो खबरबो गैया जेबो मिथिया हाबानि खोथा रायलायब्लाथ' माबा 10 बोसोरनिबाव 15 बोसोरनिबाव जेबलायबो बिदिनोसै फनावल' गोदै जानला मोनलासो मोनबाय आङो जिउखौनो रावफ्राथ' बिराद गोदै बावखाजों माइ लेमहोनाय बायदि लेमहोयो गोसोखौ बोरैबा जुदि थाखा फैसा गोनां कार गोनां हौवा रायथिफैब्लानो जाम्बियाबो लाया बेबायदि हौवाखौ ब्लड हाबा जाहैगोन आङो हेलौ ओरैनो दङ ओइ नानि ओंखाम संफैला नोङो सामफ्रामबो खना फनल' रायलायग्रा जाबाय नोङो न'आवनो दं आइबो सि दादों आइया हौवाफ्राबो सामफ्रामबो फनल' रायलायो लाङाबो मायाबो
एसे गोबाव जालायलांबाय बोसोरनै बोसोरथाम लांजायाबो मायाबो माबायदि हौवा बेफोरलाय गाज्रि फाज्रिलाय माथो फै खैथासोआव फैगोन दे 2टासोआव फैबानो जाबाय दे खामनाय साला हौवाया खुगाल' सफैबाय फैदो जिराय फैदो फै सफैबाय बाबु औ मादै जिरायदो दे जिरायदो गुफुर खावदां बिखा फांदां खावलायफ्रा सिल सिल ना खुसियाफोरनि बायदि नायबाय थावथाव अनबाय थाथाव नोंखौलाय आं बहा मालायनि खालामनो एसे सुबिदा जाब्लानो नोंखौ प्लट लानानै नों जिरायथ' आं साहा फुदुंनानै लायनि दे लोंनो साहाया लोंसाबदो बाबु साहाखौ दे माथै जेबो नङा मालाथो लांनो नागिरखो बाबु जोंनि नानिखौ बिदि फन्द्र रायलायबाय थानोसै नोंसोरो गोसथोलायनानै लागोन मादै हा मानोथो एफा थाब हाबा लाजानो लुबैखोनो माबा दासो 17 बोसोर जादों एथ' उन्दैयावखि हाबा लाजायो सोरबा एसे देरबावथोंना बेबायदि बैसो जायाखै होननानै उनाव बैसो जायोबा लाङाबा दिगदार जागोन नोङो लागोन मादै लांगोन ना माखौ एफा सिन्था खालामदों नोंसोरलाय हा आदैयालाय मालाथो फैयोनो आदै फैब्ला खेबसेनो ज' सावरायलायनोसै मादै बियो केरेलानिफ्राय बेंगालरावसो थांफिनबाय बोसोरसेनि उनावसो सफैसिगोन दे होमब्लालाय मादै बे आदै फैब्ला बोसोरसेनि उनाव ज' मोजाङै सावरायलायनोसै ना नों हारसिङैथ' बिलाइनो हायाना फिसाजोखौ गाव फैग्रोथोंसै आदैया बेंगालरनिफ्राय जिखुनु मादै रिजुलिजों आंजों गसाइगाव बेरायहैनो नागिरदों एसे थां देलायहैदो र' दे बिदिबा दा थाब दोनफैफिनदो थाब दोनफैफिनाब्ला बबावफा लांगोरलै आङो दानो फाग्ला हटेल सेंकसबिलि फेमिलि रेस्टुरेन्ट लजिं एन्ड फुडिं ओंखारदो थौ मोजां दा जायगाया जिरायदो नोंना बिमाया बिराद हाबा लाजानो लुबैथारबाय नामा हाबाया बिदि जानला मोनला हाबा लानानै जायो नुवाखै खथ' खस्थ' मोनबाय मानसिफ्रा जाम्बि लागोन ना मानो एफा सिन्था खालामबाय थायो नोंसोरलाय उनाव लाङाब्ला उनाव लाया जाबाय लायाबा खारसनबानो जाबाय डाइरेक्ट अब्लानो ना लानांबाय आङो हय बायटि आइसक्रिम एथाल'या याद राख जाथो आइसक्रिमा भेनिला आइसक्रिम बियो आं गुसुखाय जानो हायालै गगा मोनबाय थायो आं खेवनो हायाखिसै एसे खेवना होसाय हायाखिसै है लाबो इलाय बेखौ एसे फुवारनानै जा बिजानु थानो हागौ गोथाव
गोथाव Hey. आं खिनो ओंखारदों दे नों दसे जाथ' आं फैगासिनो दं दसे बै टयलेटाव हाबैना दे हारसिं गोथाव ज्रोम जालां बे हटेल संकस बिलियाव वाव मासिबां हेन्डसाम बेलाय आरो मालाय कारजोंसो फैजोबो जोंहा बाइकजोंसो बा बारे मासि समायना सिख्ला हारसिं जिरायना थाबाय थौलाय र' एसे संनांसिगोन गोसोनाय दंना गैया सोंना बेखौदि जेरैखिजाया फथायसे फथायनाबाबो हाबा लाखारगोन आं औवा बे जेरैबाबो र' रायलायहैनि जारौआ बहानि मानोथो हारसिं जिरायबाय थाखो ना सोरखौबा नेदों लोगो दं आदा बाहेरायाव थांदों नोंना मा मुं जारौ मा गामिनि ओमफ्राय मा मुं नोंनिया आं सराइबिलनि आदा आंनि मुंखौ रिजुलि बुङो नोंहा गोसोनायफोर दं नामा दंनायालाय दङ नाथाय फिक्स नङा सिरियास नङा आदा जानला मोनलासो जाबाय मिलायसिगोन ओमफ्राय आदाया बहानि आरो मा नाम आंना न'आ बावहागुरियाव निजोम बुङो आंखौ आरो गसाइगाव ब्लकआव साख्रि मावो आं ओमफ्राय आदाया हाबा लाबाय नामा लायाखै माने दाबो फसायनाय बादिखौनो मोनाखै नालाय ए नोंनि नाम्बारा आंनो हरदो नामा लादो आदा दे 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 हरदो मबाइला आं थुनि बेनो आदा थेंक इउ भेरि माच आङो नोंसिनि न'आव साननै सानथामनि उनाव थांगोन दे ओमफ्राय नोंसिनि न'नि मानसिफोरजों मोजाङै रायलायनोसै सोर हौवाजों बिदि एथ' गोथाव मिनिस्लु रायलायदेरखोरा बेलाय दे थाथ'दो बिदिब्ला बाय बाय जाथारबायहाय जिबौजों एम्बुजों दिनैसो ग्रोब लोगो मोनलायबाय जोंनावल' थांगोथोंसै बियो सोर हौवामोन बियो नोंजों रायलायदेरफैनाया फावरागुरिनिनो सोरबा आंखौ हारसिं थानाय नुनायखाय रायलायफैदेरनायानो बिदिनोखा हौवाफोरनि फावा सोरबा हिन्जाव मोजां सिख्ला मोजां नुब्लाथाय रायलायदेरफैखायो खि खाथियाव फैदेरखायो जों सिजोबो आं बिदिब्लाथाय माखौ जों सिबनांगौ जाखो मालाय हारसिं थानाय नुनायखायसो रायलायफैदेरदों दा थौ थांसै थौ दिनैनो बिमाजों मोजां रायलायहैनोसै आराम लाबोनोसै बिसिबां गोजां बोथोराव हारसिं उन्दुबावनोब्रा बोरैबा मेलेरिया टाइफडा जाखांबायब्ला सोर आबाद खालामोनलै आंखौ सोर रिजुलिखौ आं मोनबोथारदों रिजुलि दिनै आं नोंखौ लानानै फैसिगोन नोंसिनि नोमाजों मोजां रायलायनानै दहय नैबेजों फैदो फै जागोन दे बेयावनो दोनथ'दो गारिया जोंनिसिम सोहैजाया गारिया औ दे फै आयै आयै आलासिया सफैबाय नै जिरायदो सफैबाय बाबुआ औ सफैबाय जिरायथ' दे आं साहा लायनानै फैनि दे
बाबुआ बहानि होनदोंमोनलाय आङो बावरागुरिनि मादै हा बाबुआलाय माथो मावो आङो गसाइगाव ब्लकआव साख्रि मावो मादै ए बाबुआ गसाइगाव ब्लकआव साख्रि मावो आरो औ मादै मावो लोंदो औ दे लोंदो बाबु साहा गोजासो जाबाय माने मादै आं सिदा सिदि मोनसे बाथ्रा बुंखानोसै थारमाने आं नोंसिनाव फैनायनि खारना जाहैबाय आं नैबे रिजुलिखौ लांनो गोसो जाबाय नालाय हाबाबो लानो गोसो जाबाय आंहा न' बां गारि मथर आरो साख्रिबो दंखायो ओंखायनो हरोब्ला आङो दानो लांफाखानोसैमोन नोंसो मा होनो आंलाय माथो बुंबावनो नोंसोर सानैजों गोरोबलायबालाय लांदो औ जाखाबाय होनबालाय लांनोसो फैखाथारनाय लांनोसै होनब्ला थौ जुगाहैदो थफ्ला थफ्लिफ्रा दा सोरबा फैद्लाबायगोन र' होनबा थाथ' आं रेडि जाहैनि जेबो सिन्था खालामनाङा मादै गासिबो आं बुंजोबो ओइ बे मोजां मोजां जि जोमफ्रा लाखाजोब आरो सनाफ्रा ला हजोंहाय एसे रेजें जाहैनायनि आङो खबेराखौ मादै बे सप्तायावनो लाबोहोनोसै एकदम गरमा गरमि नङाबा जाया ओमफ्राय 3 तारिखसोआव डिसेम्बरनि मासावनो लानोसै जेबो सिन्था खालामनाङा गासिबो आंनो मेनेज खालामजोबगोन थौदो जाबाय जाबाय थाथ'दो आयै होनब्ला थाथ' आयै दे फिसाफोर फैदोलै माबासो बेयावनो थिसारनि जायगाया लोंनो साला बेनो नोंनि रादाया रिजुलि आंखौसो बुंदोंमोन उनाव लायाबा उनाव नों लाङाबा दिगदार जागोन नाथाय सोर दिगदार जाखो दिनै एथ' खस्थ' खालामनानै गोसोथोबोबाय 4 बोसोर गाहाम बे रिजुलिखौ नाथाय सोर बावरागुरि गसाइगाव ब्लकआव साख्रि मावग्रा हौवाया लांखो एथ' गोरलै हिनजावफोरनि गोसोआ बायनो आंबो खस्थ' मस्थ' मावनानैब्लाबो जाहोगौमोन ना मारुति 800 कार फिसा 4 लाखनि गंसे दङनो माबा गसाइगाव ब्लकआव साख्रि मावोनो बेखौनो लब जानानै थांबाय रिजुलिया आरो बिमायाबो बिमा बेखौनो फिसा बिदि गारिखौनो लब जानानै बिदि हरबाय आरोखि इमारजेन्सि थास बारा थिग जायाखिसैलै बिसना बिदि खालामनाया मानसिखौ बिदि खालामनो नाङा हमसे दूर हो गया तुम रिजुली हमसे दूर हो गया